हेलौ लोगोफोर जोङो नै गसाइगाव थांनो रेडि जाबाय। टट' नेगासिनो दङ जोङो। दासिमबो फैया टट'आ। टट' रिजार्भ लाबाय सोर सोर थांगोन दा नायबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय गसाइगाव थांनानै एसे बेरायनोसै मा मा नुयो नोंथांमोननो देखायनोसै। ओइ बायखोना माखो नायद' बथला दैया गबायसो नै। एसाय मोजाङैनो बेटारि गारियानो दाबो फैया लोगोफोर नेगासिनो जोङो नै। जोंना बेनो लोमजाबाय थायो लोगोफोर नानिया बेखौनो डाक्टरनाव एसे देखायहैनो नागिरदों। ओमफ्राय ना एसे बाजाराव हाबनोसै लोगोफोर एसे बेरायनोसै। खालि गुहुरिल' बेनो दासिमबो फैया। जोमै लाजोबदों ने थुदारला नुदों केमेराया। आंलाय बायबायसो नुदोंमोन बथलखौहाय माबा लबारनिखायनो बायलाबाया दिंग्रिनिबालाय बायबायमोन। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायना होदो आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलायदो लोगोफोर। बेग बाखाबाय नै जोंनि नानिया। नों मा मा लायो मामि दिनैहाय नोङो मा मा लायो खिथाथ'। गिदोंसो खिथायाबा आं जेबो बायना होआ दे खिथादो। औ दे मोजां रायलाय। फैयाखिसै होनदां। दख'ना एखे जागौमोन आं गानबा। दख'नाया आं गानबा एखे जागौमोन। दे गाखोद' आरोबा रोदावबो मामि आरोबा है दा बेबो गानबा एखे जागोन ना गानाखिसै। स्टार मोनबो थांगोन नै। डक्टरनाव सफैबाय जोङो नै लोगोफोर। मानसियानो जा भिर जाथारदों नै। हा मा गैला गैला मेरगम गम थाबाय थानानैहाय। आंखौसो खेबलाबायबाय। मा मा नायदों बेखौहाय खेबगासिनो। गावनि मावानो जिरायो। मा खालामदों बेयो सिस्टार? मा खालामदों बेयो? गोलैगोन मागोननो। स्टाइल बाजाराव एसे हाबलांसै जोंहालाय। गोलैगोन दे मादै थ' सिस्टार नानिखौ आखाइ हमथा ओरै था ओरै। नै मानसियानो खमनो बुधबार नालाय दिनै मानसिया एसे खम जादों नै। मा लायो नोंसोरो? बे गोजौआवसो बाव गैया नै कारेन्ट थांबाय ओरै फैदो। गोलैगोन मामि हा नै फैफिनबाय। बेनो नै बेखौसो नैखौसो मालाय खाथेनानै दोनजोबदों नै गाखोनो मोना। मा मा लायो हरै होथ'दो नायदो सिस्टार मा मा लायो नायद'। दे दे नायद' नोंहा मा लायो।
149 Ăn khăn này nó như là để nó anh việc लानाय Đứa bên cứ làm thế लाया बेखौ दस्राखौ लादो लाने हुदाया बियो खानजोनालाय खानजं फिसा दंखायोना नै बथला मोजां दं फिसा लावद्रायो ने जा गोलाव गोलाव kaplekpura nih moजां-मोजांनो जेबो लाला लाला जेबो लाला आंनाव दंखासै Shay Iya. Siaran ini mau magrasin ini leha fरायग्रासिनो dong. बिसिनाफ्रावहाय. माबाया स्टेन्ड गोनां. नायनोसै ओरैनो आरामनो सानैबो मोनफा लाबाय नै. दे लादो खोनो दे नो लिरनांगौ ना हनै बे होदो बैयावसो लाखिगोन ना फैसा होनबाय मा लाबो लाला होदो थांसै बिदिबा जेबो लाला दा जोङो दा थांफिनसिगोन लोगोफोरनो न'आव थांफिनसै लाखांबाय मोनसे लाहोबाय नै ओमफ्राय ना थांफिनसै जोङो माखासेफोरा हाबफैयासै जों हाबलांबाय एसे बेरायलांनोसै सोरो जन्म था दिन